उफ्रा बिसायख'थियाव मोनथाम जथाय फारियै तामुलपुर, भबानिपुर आरो गसाइगाव जथायाव बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएल जुथाइ हान्जानि बिजाथियानो देरहागोन होननानै भुपेन बर'आ बुंदों। रायजोनि दाब दाब ओनसोलफोराव दोहोननि बिगुमा बिमा लक्ष्मीखौ फुजिनाय बादिनो बाक्सानि दाब दाब जायगाफोरावबो गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो जिल्लानि सुबानखाथा, जफा दं आरो नयाबस्तियावबो गाजा गोमजायै फालिनाय जायो। नयाबस्तियाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय 60थि लक्ष्मी फुजानि गाहाय दरखंखौ बेखेवना होयो 62 नं बरमा आयेन आफाद बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। गाहाय दरखं बेखेवनानै खौरांगिरिजों जानाय मोगा-मोगियाव एमएलए भुपेन बर'आ बुङो दि उफ्रा बिसायख'थियाव मोनथाम बियाब फारियै तामुलपुर, भबानिपुर आरो गसाइगाव जथायाव बिजेपि, एजेपि आरो इउपिपिएल जुथाइ हान्जानि बिजाथियानो देरहासार जागोन बियो रोखा जाबाय होननानै बिथाङा बुङो। एरैहाय बे हाबाफारियाव बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर'आबो बाहागो लानानै फुजानि गाहाय थानसालिजों लोगोसे लक्ष्मी मुसुखाखौ सिबियारि रायजोफोरनि थाखाय बेखेवना होयो। जि नुदों आरो जोंहा इउपिपिएल हिसाबै तामुलपुर आरो गसाइगाव इउपिपिएलआव जों गेलेदों। बिनि बादैबो भबानिपुर समस्तियाव जोङो बिजेपिनि केन्डिडेट खनि तालुकाखौ जों सापर्ट खालामदों आरो नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन बिजेपि, इउपिपिएल आरो एजेपि जेराव दङ बेखौ फेजेननो हानाय गोहो रावा आरो जोङो दिनै भबानिपुरनि आं भबानिपुरनि इनचार्ज हिसाबै भबानिपुरनि खोथाखौ बुंदों। भबानिपुराव जोङो मिनिमाम 90,000 भट मोननानै जों देरहागासिनो दङ। जोंनि जि सापर्टेड केन्डिडेट बिथाङा जितगासिनो दङ आरो गसाइगाव, तामुलपुरखौथ' जों डिक्लेयार होनो हासिगौ दिनैनि दिनाव इउपिपिएलआ देरहाबाय होननानै। बेनि अनगायैबो गसाइगाव जों देरहानाया रोखा जानानै होबाय। सार बियो खौरांगिरिफोरनि एसे बांद्राय फोसावनाय होनदों खिन्थु गबिन्द सारजों रायज्लायनायाव गबिन्द सारा दिनै जे जोंनि एनडिएफबिआ 4 लाख टाकानि थाखाय संग्राम खालामदों बेनि थाखाय बुङाखैमोन आरो बिथांनि भाषणाव नोंथांमोना नायबा बुंगोन जे बिखौ निउसआ एसे माबा खालामनाय एडिट खालामनासो होनानै बे समस्याखौ लाबोनाय रखम जादों आरो बेनि सायाव जोङो नायबिजिरगोन। जोङो दिनै रावनिबो मोनथायाव आखाइ होनो राइट गैया खारन जोंनि सेंग्राफ्रा 2000निबो बांसिन मुंख्लं जादों आरो बे मुंख्लंफोरखौ सनमान होनानै जों दिनै जोंनि सेंग्राफोरनि दुखु दाहाखौ बुजिनानै जोङो मोनफ्रोमबो समाव खामानि मावगासिनो दं। रन्जन दैमारि सारखौ जेलनिफ्राय बख'नांगौ खामानि आरो गथ'फोरखौ जों माबायदि सामाजिक जिबनाव लानानै बिथांमोननि आथिङाव गावसोर गसंनो हायो बेनि थाखाय जों अरायबो खामानि मावगासिनो दं आरो बेनिखायनो आं बुंदों जे खोथाफोरा बेसेबां सैथो बेसेबां नंखाय बेफोरखौ बुजिनानै जों जाहाथे गावजों गाव अनलायनायनि गेजेरजों गावजों गाव एक्सकिउज होलायनायनि गेजेरजों जाहाथे जि गोरोन्थि सानलायनाय बेखौ गोजान खालामनो हायो आं बेखौसो खावलायदों। गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्ट बिटिआर सोरखार बेनि सायाव सावरायगासिनो दं आरो जि जोंहा बिटिआर सुक्तिनि जोहै जि मोनसे दफा दंमोन बर' लाइमोनफोरखौ पारामिलिटारि, मिलिटारि, पुलिस, आसाम पुलिसाव थिसननायनि जि राहा लामानि थाखाय जों रादाय खादोंमोन बे खामानिया थाबैनो जागासिनो दं आरो बेयाव जों एसे धैर्य हमनांगोन। जोङो दिनै बोसोरसे 1.5 बोसोर जाबाय बिटिआर सुक्ति खालामनाया बे 1.5 बोसोरावनो जों गासैबो खामानिखौ जे समाधान खालामनो हागोन बे नङा। सिस्टेमाव जों खारनांगोन आरो सिस्टेमनि गेजेरजोंनो जोङो दिनै बर' लाइमोनफोरखौ माबायदि बिथिंजों लांनानै जों साख्रिफ्राव सोनो हागोन बेनि सोमोन्दै जों गुवार आरो गोथौयै सावरायगासिनो दं। बियाब हिसाबै आं दिनै 5 मास जाबाय आरो बे 5 मासनि गेजेराव आङो गोबां खामानि बेयाव मावनो नाजादों। नोंथांमोना मोनथिगौ बावैसो जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुराव फैदोंमोन आरो बे फैनायनि ओंथियानो जादों बरमा बियाबाव दैनि समस्याया मानो बांद्राय दङ बेफोरखौ बिथाङा निजेनि मेगनजों नायनो फैदों
आरो बे खालिनो दाखालि बिथाङा नोंथांमोना दङमोन बेयाव 12 मिटार 12 मिटार गोलावनि मोनसे दालां घोषणा खालामना गालांदों। बेनि अनगायैबो जारतालुगाव मोनसे दलं जाबाय दं, बेखौ डिसेम्बरनि गेजेराव फोजोबनो बिथाङा बिथोन होदों। बेनि अनगायैबो आंनि प्रप'जेल जे लामाफोर दं, आं गोबां लामाफोरखौ हमदों। बेफोराव सोलोंथाइ बिथिङाव देहानि बिथिङाव आङो गोबां सोलायनाय लाबोनो नाजादों आरो बेफोरखौ बे बोसोराव एसे लासै जायोब्लाबो फैनाय बोसोरनिफ्राय जों मोजाङै खामानिफोरखौ मावफुंनो हागोन। डेम'क्रेसियाव सबाबो मोनथाय थायो, सोरबा बिजेपियाव थांगोन, सोरबा इउपिपिएलआव थांगोन, सोरबा कंग्रेसआव थांगोन। बेखौ रावबो हमथानो हाया। बिथांमोना मा उद्देश्य लाना थांदों जों दानो हमनो हायाखै। खिन्थु बिथांमोनखौ आं मोनसे खोथाखौनो बुंदों, बिथांमोना जुदि गावसोरनि पार्टिखौ नागारनानै बिदि बिजेपि बा एजिपि बा माबायाव थायोब्ला सानसे समाव बिपिएफ होननाय हानजा मोनसे थाहैनाय नंलिया, बे रोखा। जिएसपि बिजेपि जिएसपिआ जोंनि बिटिआरआवल' सरकार दानायाव बिथांमोना जोंजों लोगो, खिन्थु स्टेटआव नङा। आरो बे जिहेतु उफ्रा बिसायख'थिया स्टेटनि मोनसे माबा मा होनो साबजेक्ट, बेयाव बिथांमोना मा साननानै बिजाथि होदों जों मिथिया। खिन्थु जों बुंदों जे जेसेबां जिएसपिआ बेयाव बिजाथिया माथो जोंखौ रावबो फेजेननो हानाय गोहो दोनै गैया, कामफोर गैया। শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী দেৱীৰ পূজা উদযাপন কৰিছে আৰু ইয়াত মই আহিছোঁ। আৰু ইয়াত আমি দেখিছোঁ যে বিগত সময়ত কোভিডৰ কাৰণে নিশ্চয় বহু আমাৰ মানে পূজা উদযাপন কৰাটো আমি দেখা পোৱা নাছিলোঁ। কিন্তু ইয়াত এইবেলি কোভিডৰ যিখিনি মানে প্ৰকোপ এইটো অলপ কমাটো আমি দেখিছোঁ। আৰু অসম চৰকাৰে এটা SOP বনাই দিছে আৰু SOP হিচাপে এইখন বাৰোৱাৰী পূজা কমিটিয়ে পূজা উদযাপন কৰিছে। আৰু দেখিছোঁ ইয়াত আহি যে এটা পৰিৱেশ, এই পৰিৱেশটো ভালেই লাগিছে। আৰু মই আজি শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী দেৱীৰ যি এটা পূজা সমগ্ৰ মানে অঞ্চলতে ইয়াত উদযাপন কৰিছে, তেখেতসকলক মই অনুৰোধ জনাইছোঁ, আমাৰ যি SOP আছে চৰকাৰে, এই SOPটো কোভিডৰ SOP, এই SOPটো মানি চলি যাব লাগে। আৰু শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী দেৱীয়ে আমাৰ আশীৰ্বাদ কৰক যে পৰৱৰ্তী সময়ত আমি এই অঞ্চলত শান্তিপূৰ্ণভাৱে আমি বাস কৰিব পাৰোঁ। আমি হিন্দুসকলে এটা বিশ্বাস কৰে, তো আমাৰ যি শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী দেৱী তেখেতে হৈছে যে আমাৰ ধনৰ মানে অধিষ্ঠাত্ৰী দেৱী হয় আৰু এই হিচাপে উদযাপন কৰিছে। নিশ্চয় মানুহবিলাকে আশা কৰিছে আৰু আমি আশা এটা ৰাখি আমাৰ শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী দেৱীৰ চৰণত সেৱা জনাইছে ৰাইজে। আৰু তেখেতসকলৰ যি মনৰ মানে আশা, এই মনৰ আশাটো পূৰ্ণ হওক, মই সেইটোকে মানে কামনা কৰিছোঁ। আৰু এই আমাৰ যি শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজা, এই লক্ষ্মী পূজাটো আমাৰ এই অঞ্চলৰ লগতে সমগ্ৰ বিটিআৰতে মানে SOPটো চৰকাৰৰ কোভিডৰ SOPটো মানি চলোৱাৰ কাৰণে মই সকলোকে আহ্বান জনাইছে। আৰু মই এই শ্ৰী শ্ৰী লক্ষ্মী পূজা উপলক্ষে সকলোকে মই ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ।